जतननो सारि गाहाम पुइलानो आं सातुंग आसुकजाक जतननो आं नाकारसानो जे तिनि सातुं प्रानि बिसिंतै फानो सिनि दफानि बागै कक खोनाना हिनि आसुक तंनाय रंनासे आं पुइलासे गां हामबाय मारियो तिनि सिमना डिविजन IPFT बाय लुआजिजाक तिनि लुगुकुथुम पान्डानि आसुकफां सिनि सिमना डिविजननि प्रेसिडेंट बरम गोनां हिरनदेव बर्मा गणकारिबो सिनो तिनि फाइ मानजाक फाइका सिनि सारा त्रिपुरानि IPFT नि AGS बरम गोनां मंगलदेव बर्मा गणकारिबो तंगो सिनि सारा त्रिपुरानि यथ IPFT नि जेनेरेल सेक्रेटारि बरम गोनां शुक्लाचरण नवतिया तेबो चिनरा जे फाइ मानजाक फाइजाक CC नि मेम्बार यथ IPFT IWFT त्रिपुरा फानक्राक बदल आर्टिसा जतन नानि खानि हामबायाफोरो जों तिनि IPFT नि बिसिंतै त्रिपुरा हास्तेव गोरों जागाव सिनि त्रिपुरा लेन्ड नि जे डिमान्ड अ डिमान्ड हेकबा सिनि सानमुंनो नाहारै जों अमहाय गोबां मा पान्दा खलायलै दंलायो तममाले जों साइमानखा सिनि IPFT नि बिसिंतैनो त्रिपुरा हास्तेव सिनि दफानि बरग्रक बुकुं बारा हिनजागनाय रक थानसा अंगै मानमानि जों तिनि त्रिपुरा हास्तेव जों नुखा अ थानसा अंमानि प्रमाण हंखाय जों 2018 नि जे चंबारि विधानसभानि चंबारियाव जों कप्लाय अंमानि बागै IPFT नि बिसिंतैनो अमल सम्भव अंसियो जे त्रिपुरा हास्तेव CPM हिनि जे खलाय तंनाय रक सिनि दफानि हुकुमु मुकुमुनो जे सिकमाना हिनि नाय तंनाय रक अ पार्टीनो जों अ हास्तेनि नरेनि मानखा अब सुदु मात्र IPFT नि बिसिंतैनो अब सम्भव अंसियो ताखुकताय बुखुकसो आबनि बागै त्रिपुरा हास्तेव ताबक सिनि बुकुं बारार सिनि दफानि बरग्रक जे थानसा अंगै सामुं खलाय तंमानि अ थानसानो नायसिकमाय अंगै सिनि दफानि जे थानसानि जे कायसा मथा अ IPFT न बाहाय खलायै तखरुबै गोबां पार्टी सनामै मान कारण अ IPFT तंखांखाय ते गुबुननि पार्टी रक सिनि कामिया आमसायो हाय खायबा नेशनलिस्ट पार्टी जाबो जे सापानंथुं CPM फानंथुं कांग्रेस फानंथुं BJP फानंथुं कामिया आमसायो ते काइमानलिया कामिया आमसायो कावै अमहाय मीटिंग रो खलायमानलिया आबनि बागै कायसा चुकलि चलै दङ दाबो अ चुकलिनि बिसिंतै बाहायका IPFT नि अ जे सदस्य रत्न बखा गुबुननि फाइसिंग फेरिमान अम षड़यंत्र चलै दङ दाखुकताय बुखुकसं जों बेलायखायनो मकल गोग्रोक ते खुनजुनो जों गोग्रोक खायमाथनियाय गोबां मा फेमलक मानि हायखाबा गोबां मा चुकलि चलै दङ जों आबो गाहामखायनो सायमानो सिनि त्रिपुरा हास्तेव सिनि दफानि जे नाहारमुं सिनि दफानो जे यक रिनानि जे सामुं IPFT खलाय दंमानि बिसिंतै सिनि अ थानसानो बुइजासाखायबानो गुबुननि लामा हायखाबा जोङो फेरिनानि डिवाइड एन्ड रुल हायखाबा जों बाहायखाय सिनि त्रिपुरासानो बिसिंगनो खाकजाक्तै खलाय तनुयै सिनि दफारक न अरय परय 70 बछर रमै सिनि दफा अरय परय उंजाक जों भारत बाय मार्जार एग्रीमेंट अंनानि सिगां अ हास्तेव सिनि दफानि बरग्रक गोबां मा दंमानि दाबोक जों अ हास्तेव गुबुननि दफारक फाटारनि फायते जों बरक कमङै थांमानि बागै सिनि दफानि हायगो सिनि बुकुं बारारकनि जे अस्तित्व दंमानि अबनो जों रक्षा खालायना बागैसे जों त्रिपुरा लेन्ड मा सामलायसियो जों अ जागा केवल राजनीति न हामजानानि करगिया राजनीति हामजागैसिनि जों त्रिपुरा लेन्ड नि आन्दोलन फाया हासि जों शुद्ध मात्र सिनि अ त्रिपुरा लेन्ड न हामजागैसे जों दाबो याप्रि सालायजाक जों ते उसुरनानि जरा गरैखा जों
sini doparok belai shatok zakha pitok zakha seng tak aboni hoite yak kakna bagino sini oti praleni sanmung ma seng sanlai tongo seng je manya sak sanlai ma tongnai sini dopana hamzaka kai seng samung khlai ma thangnai kajai ta hoke buhuksong seng wan suknani nangnai sini busikangni nahar mungrok tamo seng kaham kaino busikangni je andolon busikangni chobarok tamongnai abo seng kaham kai saimana nangnai kaham kai bujilaina nangnai khoroksa bai hamjak laina nangnai seng kok bai sini sawingya sini samungni bisingpino abona proman maklainai seng je thansangui tongmani IPF tisong abono sukrupna bagui tabo gobangma ষড়যন্ত্র চলেখা বিশেষ খাই जों माधव बारिनि जे घटना नखा सिनि बरग्रक ककजाखा खरकबा गुली नांखा बेलायखेनो खा खामो सिनि IPF tisong अ घटना दुई बेलायखेनो खा खामलायजाक जों आन्दोलनबो खालायगा जों अ ककनाय रगनो যদি শাস্তির ইয়াংকায় जों बोसोखाङो तेबो आन्दोलन कत खालायनाय ताखोके बुहुकसं IPF tisong आहायनो आसुगुइ तंलाक बोसोखाङो 22 तारिख विधानसभा चलिना थाङै दङ अ विधानसभायाव जों अ ककनति सानाय आगि CPM नि आमालो गोबां माति सिति प्रसारक ककजाखा बुजाखा जेल दाजाखा ताबो ब बिरमान चलिउइ दङ बोसोखाङो कि अ बिरमान फायै दङ अबश्य फायनाय आबनि बागै जों तिप्रालेन नांगौ जों बोसोखाङो ते ककजाना रग मुसुं लिया जों बेलायखेनो वाना माइसिंसा सिनि हुकुमु मुकुमु रगनो तैबो जों बेलायखेनो वाना माइसिंसा जतनो हुनानि बागै चेष्टा खालायलांमानि CPM र आसबल रगनो बुमुं चेन्ज खेबेका राजबारि रगनो बुमुं बदलक सिबायका पिया जों ताबो अ हास्तेओ IPF tini phanbai tirpa hastini CPM na normani bagai sini o hukumu mukumu rong nasung tabuk truk kai tuilui muthang dina ne bagai sai to hui tongo bahaikai sini maharaj ni bumungui sung sini singar bil hai kaba airport je birkhung khola abur sung maharaj ni bumungui sung khlaiman kha sung tini jodai o haste o CPM phaitan kai sung maharaj ni bumungui o airport rong khlai je man khamu khlai man khamu kuno din সম্ভবয়া CPM rok naimani abono Rabindranath Tagore ni bumungui rinani bagai chaitok laimani जों abo saiman bole aboni bagai जों khlaina rilia जों amona proman kharika sini dofana hamjago sini hukumu mukumu nobo जों narna musumani bagai जों o samung rok khailai tongo aboni karibo जों maharaj ni murti rokbo जों ajaga asugriman nukjaka sudu singar bilo simiya sini Bisramganj sini दसरामबो अम हायकेन महाराज नि मूर्ति रक जों तागै जिनि महाराज ना हामजागै जों तागलाय तंलाय बले काम खालाय तंबले जों माधव बारिनि घटनाव जिनि महाराज नि सागो पर्यन्त गुलि नांखा जोंके आमनो सह्यखाय तंनाय कुनु दिन सह्यखाय तंगिया फियाबा जिनि तिरपा हास्तेनि चिकन पार्टी रक कुथुमुइ जिनि IPF तिनो आक्रमण खालायनानै जेंखा जिनि महाराज न बुसिकांगो तुइ महाराज नि बुमुंग नाहारै borok sini IPF tino je akraman khlai tongmani abono जों सह्य खालायग्ला ताखुते बुहुksong आं सानानि नायमानि हिंका अमसे जे आजागा जे कतिपय नेता रक तंबाय मानि सिनि दफानि जे सामुं तांनानि बागै borok प्रतिज्ञा खालायमानि आबरक borok kaham kai खालायलांलिया गोबांमान तं आजागा NCT INPT TPF तिप्राहा अमहायkai गोबांमा बदल जों बरनो कथालाय मेलक नुकजाखा जों सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल न चाजागिया सिनि IPF tisong 2017 नि सिमि अ सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल न हामजागिया अंगै अपोज खालायै जों सारा तिरप्रा बेपि बनरक खालायमेरक जों नुकजाखा सुदु तिरप्रा सिमिया सारा नर्थ इस्ट नि बिसिं IPF तिसे पुइला सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल न रुकसावै जों खादुमारक पान्दा खालायमानि नुकजाखा आफ्रो CPM रक IPF tini समर्थक रग्न बुखा तखा गुली कखा जेलखिक लायका फियाबा ताबु हुंकाय जों बेलायखायनो मुनै कथक नुकजा थानाय 4 तारिखआव CPM रक से ताबुखाय सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल न नायसिलायलावै मिटिं रक खायलायजा जों माबान सुगलायनाय जों मा तामा खालायनाय
bo lamao himrino nai जों महाराजनि बिसिंथै नुकजाखा पुइला जाति उलो पार्टी हिनै कायसा बदल खालायमारावबो जों नुकजाखा फिया आं आमनो सोंनामो सोंगो अ बदलनो नंनि नाहार मुं तामो जोंनो सिनि तिप्रासारकनो ब लामाव हिमरिनो ने बागै नर पुइला जाति उलो पार्टी हिनै सिनि दफानि बररकनो विशेष करे आईपीएफ टिनि बररकनो अराय पराय खालायनानै नायखा 29 तारिखआव जों थानाय मासनि 29 तारिखआव जों एडिसिअ सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल नतुयै अमहाय जों अपोज खायमानि पान्दा खादुमानि पान्दा जों खालायका आबनि यागुलो खायना महाराज नि बिसिंथै महाराज कबगै 30 तारिखआव तेवाइसा आजागा लोगो कुथुमुं पान्दा खालायका महाराज रिंगो हिनै महाराज न जों जेहेतु सिनि दफारो हामजागोबा ब सिनि बुबाग्रासे हिंगबा जोंबो हामजागो महाराज न ताबुकबो हामजागो अलबो हामजागनाय आगिबो हामजाका सिनि आईपीएफ टिनो न सिनि आईपीएफ टिनो महाराज न हामजानि बिसिंथै जों गोबां मात्रिं रगो बनो जों इनभाइटेशन खालायबो नाहाका 30 तारिखनि जे आजागा पान्दांखा लोगो कुथुमुं पान्दा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल नतुयै आजागा हाजार हाजार बरक थांका साबथां सिनि आईपीएफ टी संथांगौ आईपीएफ टिनि जे समर्थक रक जों बरनो साका थानि कुनु प्रब्लेम करै जेहेतु सिनि दफानि हामनानि बागैसो हिंगायबा थांनि आरो पार्टीनि कुनु कक साना नांगिया आरो थांगै जों सिनि बरक रक जेहेतु रहजाक दङ सिनि यथ रक दङ आतिसा रक दङ सिनि आईपीएफ टी रकबो दङ बरनि बुखुक्तै जों गोबां मा ककनो खोनाका आ मिटिंआव तामो तामो साजाक्का हायकाबा आ ककसा मुं पान्दाव तामो तामो सालायका आरो गोबां मा बरकनिनो सोंमुं दङ तामनि बागै आईपीएफ टिनि कुनु नेता फायां जों सानानै मुसुंगो आजागा थांखांखाय जों उजे कुसुम कसक कयेकजन नेता दङ आजागा आं महाराजनो कयनानै मुसुंगो अ सिनिनि तिनि लोगो कुथुमुंनि बिसिंथै नों आमरक बाय ताकथादि नोंबो मोनामनाय जोंननक मोनामरिनानि मुसुंया नोंसिनि महाराज जोंननो रेसपेक्ट खायो जोंननो पयित खालायो आबनि बागै नों आईपीएफ टिओ से फायदि आईपीएफ टी खा ताबुक तिप्रासारनि बिसिं कायसा गथालायै सामुं खालायबानि बिसिंथै जतनो थानसां जा अ थानसां जा पार्टीआव नों फायदिता ताबुबो जोंननो नायसिङै दंगौ सिनि आईपीएफ टिओ फायदि हिनै कारण जों अबंगाय सिनि आईपीएफ टी संका त्रिपुरा हास्तेआव जों जतनो थानसा खालायमानमानि जों मारै नुजगमानि बागै आदिनो 30 तारिखनि दिनो गोबां मा बरक गोबां मा नेता आजागा थांजा बरनो परिचय रियो बखाय जगदीश देबबर्मा आईएनपीटीनि ब अनिमेश देबबर्मा एनसीटीनि ब पातालकेना जमातिया ब टीपीएफनि जदिनो आजागा पुइला जाति हिंकायबा तामनि बागै आरो पार्टीनि कक फायकाबा बतां एनसीटीनि बतां आईपीएफटीनि हिं सानानां आनि कक गामसै बजदि जगदीश देबबर्मा हंकाय बचिनि दफानि बरक ब तांक्राक दफानि बागै सामुं थांनाय ब खरकसर जगदीश देबबर्मा ब अनिमेश देबबर्मा सिनि दफानि बेलायखाने रोंखोरों साख्रि याकारि फायजाक इन्जिनियार ब खरकसा अनिमेश देबबर्मासै आरो पार्टीनि कक साना नांगेबले आबुनि बागैनो आईपीएफ टिनि नेतारक थांया आबुनि बागैनो आईपीएफ टिनि नेतारक थांया दिनो साजा कामु मोहंका आईपीएफ टिनि एमएलए हिं साजा कामु पुइला जाति हिंगाय जों आजागा पार्टीनि इंगै सिनि ना मुसुंया सिनि जिरि ना मुसुंया निजि साकसाकना हायनि बागैनो जों आदिनो थांया दाखकते बुखुकसं वान सुना नांनाय जों सिनि तिप्रासारक बेलायखायनो खा खामनानै क्लाय बेलाखायनो इमोशनाल लंगो बोखाबाय सामुं कांगो आबनि बागैनो जों बिसि गोबां मारमैनो सिनि बरक बेलायखायनो खा खाममा हायखा माया गोनांनि बागैनो जों तिनि अमहाय दसाव दङ दाखकते बुखुकसं सिनि महाराजा सं आगे बांलादेशनि जेफोर 10 काफ्रु 1934 1941 45 1946 रग जेफोर बांलादेशनि 10 सिनि हास्ते फायै बनो सापायका दुख दुर्दशानि कक जों आरो सातक जागमानि बांलादेशआव जे बरक सातक जागमानि कक सापायका आबुनि बागै सिनि महाराजा बोखा कलाय सिनि तिप्रासा हायनो सिनि हायनो बोखा बुनि
belai kena bekaklai hai kaba emotional khak hamjani bagino tini 10 chini haste otoni khable aboni bagai tak faite sing borok komi thangka aboni bagai sini ostitto no narna bagai sini muthangjangani bagai sing tipralen tini sanglai ma tongo takukte buhuksong singkai bekhabai samung tongo bekhabai 70 বছর ওংখা চিনি দফা কোন পার্টি খলাইয়াকৈ সাতক জায়গা গরিখা তাবক जों বিজেপি বে এলায়েন্স ওংখা ঠিনো দङ তাহনে বাগে এলায়েন্স বাংখা ও হাসতে ও সিপিএম তংখাংকাই চিনিতে হুকুমু মুকুমু তংর গ্লাখা আবনি বাগে जों এলায়েন্স মাখলাইকা जों এলায়েন্স অমনি বাগে খলাইকা যে চিনি হুকুমু মুকুমু রংবো जों নারনা নাंगाय আবনি লগি লগি চিনি যে নাহারমুং Tipralen abono kai sing jibono pogoi thangya gobangma borona kok tisao IPFP rok naki tipralen ni kok salia sing election o ekeba chongbari o sing kuplai mani yagulobo Delhi o tin bar thango omo haike asuglai sing gono dorna rok khlaika kurung jaga tipra hasteni kurung jaga o omo haike asuglai demonstration rok khlai leka khaina tomle samung koi mas sing khaba Sunokai 11 mas pan naising malia belai kena khak khamani ko sini borok rok kai khabai kam kai bekhabai जों tabukte bekhabai samung tangeng lia buini dofani borok rok se bokrok bai samung khlai hongkai जों bo tabuk turuk bokrok istimal ma khai sinai जों bokrok bai samung ma khai sinai bekhabai mangte samung khlai lia khak khamabai sibi samung khlai lia जों belai kena sini o dimak istimal ma khainai takukte buhuk song sini besikangni serai rokni bagai bises khlaioi je atisha song je porei tongnai takuk song buhuk song nonok bo kaham kai khasiui ma pore nai जों poraya hangkai जों lekha rengya hangkai जों buni dofabai tebo thokok jaknai sini dofano hamjaka hangkai Sini dofani bagai samung khlaina hangkai norok bo kaham kai ma porinai norok se tini thinangni jati norok ring kai sing wansugui manya aboni bagai je porei tongnai rok porenai jigrok norok khasidi sini dofano busikango tlang thanani abo sing nongni thangni yafarnai norok sini thinangni jati ngai norok baba ma bajanai takukte buhuk song norok porika hangkai se sin nongni slai kusuro serai khonai rok boro bodorok no srungui pore mani bisingtui जों poreka hangkaise sini manthai soktai sini bharotni সংবিধান phanangthong sini joto bharotni joto ain kanun amorok जों saimano saimanka hangkaise nijini adhikar nijini manthai soktai saimanka hangkaise जों lorai khainani bagibo saimano aboni bagai ang je atisani ingi tini oro phainai rok joto bukuk songno takuk songno koinani musungo norokbo kaham kai pore laidi ayang yang asita beraidi जों asai phaika hangkai जों ma porenai kaham khlaioi sini dofano phiyokani musungka hangkai jotono college university BA MA जों norokno engineer doctor gobangma professor rok ngui nongni musungo takukte bukuk song ang 30 tarik ni meeting no ngote se kibit thangsinai khumlung ni je 30 tarik ni program sini TPF ni sini dofani bukuk jukno bai patal kunna jamatia gobangma kok saka bo adino a kok samani bisingo bo sudu aro puila jati ulopatio thaglia bo sudu bini TPF baino meeting paire likha TPF sabo khlai TPF rongkha CPM rongni kaisa modot pusto hai kabar CPM rok bai snamjak kaisa party hini saya borok kaisa NGO hini sawo karon chini kami bisingo habai kuno party ro habai malia ba tabo bongni bisingti phano o IPF dino matto khurubnai iya khai bezal tongo abuni bagai borok tamo khlaika TPF heka patal kena jomatiani bisingtui parao habdani jengkha tabuk जों nugo বিশেষ khlai CPM khlai tongnai ani takuktai buhuk songno o TPF o thango TPF ni meeting go thango CPM ni meeting go thango borok sini borok bai sini borok no walairi bulairi
जाहाते IPF टिनो सिकाकनानि अमो साइटक तंमानि बागै जों गाहाम गाइन सायमानो जोंनो बुलायरि तगलायरि जेफोरो जों IPF टी सं बाक्साबा NCT बाक्सा INPT बाक्सा राजाबाय बाक्सा TPF बाय थांखांखाय आफागो साबालायनाय CPM tabuk bo CPM song asugi tongo hini tabak bidi takuk tay buhuk song borok belai khai sal salogi tongo borok besekang ni bidan sabha 2023 ক্ষমতাওত ফাইনানি বাগৈ गोबांमा साल सालक जाक जों साइमानो 1993 साल रग जुत सरकार न borok बाहायखाय सोबायका जों आबोनो मुइतु तनिनाय नांनाय takuk tay buhuk song borok tabuk TPF ni bisingtui बाहायखाय sini abono sobayui o je CPM ni borok rok TPF bo thang tongnai rok जोंनो बालारि बुलारि kubung गोबांमा लामा देरारि हंखांखाय olo CPM ni khlainai rok CPM khlainai rok aje TPF bo tongnai borok teuse usrui CPM no CPM thang painai जों pokli thangkai chaklak 25 bochor ni kokno 25 bochor जों बहुत chatok jakka aboni bagai borok tini o hasteo kemawi bo ma thang kata khuktai bo kuksong जों sini महाराष्ट्र बेलायखायनो हामजागो आगिनि सिमिनो हामजागो ताबुक बो हामजागो अलबो जों हामजागै थांनाय फियाबा जों महाराष्ट्र अमनो कयनाम सुंगो नों एमन बरक रक न निनि लगेव तैदि जाते ओ बरक रक न तैखांखाय निनि सरियो दाग नांगिया तै नों एमन बरक रक बायदि सामं खायदि जे बरक रक निसागो दाग गरै जों तामनुक जाखा sini एस्ट्राइनि जोंनि आगि ATTF नि सुप्रिमो sini Ranjit Deborma tabuk महाराजनि उखलक वाइसा बुसकं वाइसा उंतमा जों नुक यादेबा टिभि रगो नुकले sini बरम गनां Ranjit Deborma तामसा बुसा बुसा जेखनि पान सिरि खगै साव बायजाला बसाव sini खुमुलुं रगो बसाव जों tabuk थानसा माक सिनाय तिप्रासाना मा बानजेरिनाय अककना बजक जाखानो साव तिप्रासाना मा बानजेरिनाय angka borok singnani musugo nung bolong borok tongfuru koi hajar tiprasana butarka kaka nung sagradi sini tipra hasini tiprasana sade nung koi hajar borok tiprasana nung butarika kebangma randi ingka sini borok rok pulis bai kogi ba suno butar jaka sini jubolona puslewai kebangma kok thokogoi tlangai silai romrika butar kable nung bolong borok tongfuru bolong borok jotai duita dolse kaisa ka NLFT kaisa ka ATTF o duita dolse dorok kothalai maya de nung tabok ro 6-7 ta party khai kothanani tiprasana muthangani hini kok sawi tong belai khaino wana wai singsa te जों wan suknani kok kubui kok no जों sanani nangnai जों usuri tongkhai engla bongni bagai sini of IPF ti party thansa ung tongmani bai thangkang kai saklak aboni bagai okok rok no जों ma saw ta khukte bukhuk song ajaga sini borom ganang Ogurde Borma te khoroksa thangkangkai bo suru khayo sini NC sarni kokbai bini boktita payo sini NC sarni kokbai no sungba borom no nugusa IPF tiu phaible Ogurde Borma soni class bai se sung IPF tiu phaible takai nung IPF tino yakari kumuni party sung nona na hamjak gei phaimani tabukai nung sungno yakare klangai en apro bosungno sawo NC Deborma sara tirpra hasteo te kebo tipra sarana muthangai manlia amahai kebo amahai sabawa siri khogi sawo hangka ningle tini tamni bagai abo yakare mathangkaba IPF tini norok se ojaga montri MLA ngui tongnani nangkhamungle sung usukangni serai rok ojaga phai tabuk MLA ingjak aboni bagai gobangma party गोबांमा पार्टी नि borok rok obono sajagia ungmani bagai tabok o serai rok se MLA tongmaika जोंखा 30-40 bochor ramaiya koi party khaitong bose जोंखा MLA minister mangya aboni bagai khakoi mani bisingtino omo haike IPF tino tabo akromon khlaitongle जों lupya MLA minister ngani asolya जोंखा dofano hamjago kubui hamjagni mani bisingtino जों tini IPF tino nongkhorjak जों tongo tabanadi जों dofani bagai samung khlainai जों गोबांमा सामुं रमै तंखा जों मात्र 11 मास सेको 11 मास बाय कुनु सेराय फुलफिल खाय ब हिमै माया
যে কোনো চেরাই আশা গানকাই ব কাহামকাই হিমনানি হিমকাই এটলিস্ট 2.5 থেকে 3 বছর হঙ্গানানি নাঙ্গো চিনি আইপিএফ টি রকব সরকারও তাক সারি হিসাবে সামুং খাইপানো চিনি আমচাইনি গোबांमा সামুং রমজাক যে কেসেপ তংমানি র তুই মায়া লামা করিং তংমাইমা র আবো जों তুরুক তুরুক খাই তঙ্গো जोंनो किजा जरारिदि जोंनो 2-3 বছর जरारिदि जों जुदि सामुं खालाय आंकाय आफ्रो नरक जोंनो चिरि खगै सादि कुनु समस्या करे सीपीएम रो गोबांमा चाल खाय तंगो तागबो गोबांमा बुरा बुरैसि रनो बाता माया नौनि बाता बात थांका अमा हायकेबो गोबांमा कग्रक सावै बुरैसि रनो काबरिजाक नरक पाप नांनाय बुरैसि रनो अमा हाय थकाय कक सावै बुरैसि रनो बुरा रनो ते बिधवा रनो काबरि मानि जों सावरा बसावै आं तिनि एमएलए हिसाबै कोनो दिनो केबोनि बाता बात थांया जोंनि केबोनि बात थांगानखाय जों दंगो निनि बाता रक्षा खायनि जिनि दायित्व नरक जेहेतु आनो इलेक्शन तो चिनी चंगबारी नरक आनो बुद्रि हुई गो एमएलए खलाय रहका जों हायनो आसुगि तंगला जों थिनांगो काहामखाय सामुखलाय थांनाय चिनि दफानि बागै जों सामुखलायनि बागै बेलेखायनो साइतो लायजाक कुनु खा कयनानि खरै ताखुकताय बुखुकसं जों मावान सुनाय पाइथागो चिनि राजानि बागै कायसा मेसेज दंगानि आं राजानो कयनाय नों चिनि राजा चिनि बंश चिनि तिपासानि हामारे निंनायदि हायनि बागै निनि बयसबो आनि सुलायनो ओंखारनायनि आं वानसुगो आबनि बागै बिनि बंश कलांथानानै हिंखाय चिन्नुं चिनि तिप्राजुक बुरैबायनो कायजागै चिनि दफानि बागै चिनि जोंते खरसा राजा हिनानि बागै निनि यागुलो जोंते कायसा राजा जाते हिनमाना जात बुरै आसा हिंखा खांखाय जों बर बुरै महारानी हिसाबै जों पुजिनाय जोला आसा खांखाय जों निनि बुसाना जों राजा हिने आफ्रुबो जों नरनो हामजानाय दाखुताय बुखसं पियाबा नों दाबो ताम वानसुगि तंगा आबले जों साइमिया जों आगिनि सिबि बनो कयजाक नों कायजाक सिदि निनि बंशनबो नारना नागानो जों राजानो हामजागोबा जों राजा हिना नागानो आबनि बागै जों बनो अ जनसभा हायगा तिनि कुथुमं बिसिंते आं पाइथागो बनो अ कगनारगैनो नरनो तेसा पाइफ्लाया हामबायनारगै आं आनिकि सिसा कक सामा अरनो पाइसिरेवानो जतननो हामबाय आइपिएफटी आयुग्लकथं चिनि तिप्रालेन दाक्ति मानसिथं चिनि तिप्रासा दफा मुथांजाक सिथं जतननो हामबाय।